रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंखौ लानाय जागोन नाथाय गोबांथाव बाथ्रा गिरिफोरा उदां जानायनि मोनसे लामायाव दिनै फैगासिनो दङ बेवहाय जोङो गोजोननो हादों आरो जोंनि थासारिया मोजां जालांसिगोन होननानै जोङो फोथायनो एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव फैनानै डिआर नाब्ला सारा बे समाव बिथाङा खुनु बिटिआर वेलकामनि मिटिंआव आगान होआखै आरो बे आगान होयैनि गुबै कारनाबो बे मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोङो आङो आफादखौ जोनोम होदों बिएसएफ महरै आरो एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसेल'मोन एग्रिमेन्टखौ जोङो खालामबाय मोनसे आफाद हिसाबै बयबो बेयाव साइन होबाय गावस्रा थांनानैब्लाबो फैफाफिननायनि उनाव जोङो आङो बेखौ ज' खालामग्रोनाय आंनि दायथ' आरो बेखौ खालामनो हानायनि उनावसो आङो वेलकाम मिटिंफोराव आगान होगोन होननानै बिथाङा आंनो खोथा होना दोनदों एनडिएफबिनि जि थासारि गोरोबथा खालामखांनायनि उनाव जोङो आफाद हिसाबै जिबायदि दङमोन जोंनि साफ्रोमबो सेंग्राफोर जोंनि साफ्रोमबो लिडारफोर दिनै आफादा जोबखांनायनि उनाव जोंनि अबस्थाया बांद्राय मोजां नङा रायजो राजाफ्रा दिनै नुगासिनो दङ मोनथिगासिनो दङ बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय जों मोनजानायजोंबो गोदोर बाथ्रा नंबावा खारन जोङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो थाखाय एनडिएफबियाव हाबखादोंखा बावसोमनो थाखायनो जों थांदों बेवहाय जोंनि मेटारा बारा माने पार्सनेल मेटारा बारा देरसिन नंबावा जोंनि थाखाय जोंहा बयनिख्रुइबो माने जोंखौ दुखुआव बा सिन्थायाव थाहोनायनि गुबै कारना जाहैबाय जोबथेसालियाव जोंनि लोगोफ्रा दिनैसिमबो दङ जों दिनै बाहेरायाव थाबाबो जोबथेसालियाव थानाय बायदि खारन बिथांमोना जिबायदि दुखु खस्थ' लादों जिबायदि दुखु खस्थ' मोननांदों जातिनि थाखाय बिथांमोना बावसोमनो थांनायनि उनाव आरो आफादा जोबखांनायनि उनाव स' आरो आफादा माबोरै जोबदों बे जारिमिनखौथ' बयबो मिथियो जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय जाय एग्रिमेन्टखौ दिनै भारतनि प्राइम मिनिस्टारा फैनानै जोंनि गेजेराव पिसनि मोनसे एग्रिमेन्टआनो डिक्लेयार खालामबाय बिनि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोर जोंनि लोगोफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जायैनि थाखायसो जोङो बांसिन दुखु मोननानै दङ आरो बिनि थाखायनो थासारिया गाज्रि होननानै जोङो बुंनो हायो खिन्थु पार्सनेल जोंनि मोनजानाय मोनलोङि गाननाय जोमनाय मोननाय मोनि बा धन सम्पति खामायनाय बिनि बेलायाव बेखौ लानानै जोंहा बारा सांग्रां नङा जोङो खालि जोङो बेखौ लानानै सांग्रां जोंनि जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफ्रा उदां जायोब्लासो जोङो गोजोनगोन आरो जोंनि थासारिया मोजां जागोन होननानै जोङो फोथायनानै दङ थ' बेनिफ्राय जों नुदों सम बारलांनायजों लोगोसे जोंनि बे गाज्रि थासारिखौ दिनै मोजां अबस्थायाव लाबोनो थाखाय मोजां थासारियाव लाबोनो थाखाय गोबांथार माने नाजानाय आरो जुजिनायजों खामानिफोरा सोलिगासिनो दङ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ सान हर जुजिगासिनो दङ आरो बिब्दियै मोजां मोनसे पजिसनाव मोनफैगासिनो दङ जोंनि बे गाज्रि थासारिया अर्थात जोंनि बे जोबथेसालियाव थानाय जोंनि लोगोफोरा बा दैदेनगिरिफोरा उदां जानायनि मोनसे लामायाव दिनै फैगासिनो दङ बेवहाय जोङो गोजोननो हादों आरो जोंनि थासारिया मोजां जालांसिगोन होननानै जोङो फोथायनोबो हादों नाब्लानि थाखाय नांथाबोब्ला उदां अख्रां फैगोन होननायखौ नोंथाङा मा मिजिंथियो नों जि बाथ्राखौ सोंदों थारैनो आङो बेखौ नंखायनानै बुंनो हाया दिनैसिम जोंखौ बा डिआर नाब्ला सारखौ बा आफादनि जेसेबांखिनि सोद्रोमाफोर दङ बयखौबो दिनै बर' रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों मोजां मोनो मानोना जोंनि गारबोनाय जारिमिना हारिनि थाखायनो मानोना जोंनि जोबथेसालियाव थानांनाय जोंनि दावहारुफोरनि खस्थ' दुखु दाहाया हारिनि थाखायनो बेखौ दिनै बर' हारिया रिकगनाइज होयो बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा गोसो गोरबोजों गोजोनो आरो बिदिनो जोंखौ सहाय खालामबोबाय थाबावदों स' माब्लाबा माखासे बिथिंफोराव दान्थे बिदान्थेफोर जायो नाथाय समनि फाखनाव बयबो बुजिफिननानै जोंखौ सहाय खालामो मदद खालामो बेखौ जों मोनबाय थादों आरो 100%खौनो होबोबाय थादों बर' रायजो राजाफ्रा दिनै जों मोनथियो जेब्ला जोंहा आंखालफोर जायो केसनि थाखाय जोङो नांगौ जायो माब्लाबा जोङो बहाबा थांनो गोनां जायो बिथांमोननि बे जेंनाफोरखौ सुस्रांनो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बे समाव जों सोरनिबा खाथियाव थांनानै आखाइ फोलावोबा जोंखौ रावबो ना खालामा आरो गोबां रायजो राजाफ्रा गावनि गोसो गोरबोजों माने जोंखौ मोजां मोनो खोथायाव बाथ्रायाव जोंखौ सहाय खालामो सापर्ट खालामो बेबायदियै नायफाफिनोब्ला दिनैसिमबो जोंखौ 100% बा डिआर नाब्ला सारखौ 100% बर' रायजो राजाफ्रा मोजां मोननानै दङ आरो बे मोजां मोननाया जेब्लायबो थागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ इउनाइटेड फरामनि जोनोम बियो माब्रै फैदों बिनि जारिमिनखौ जों मोजाङै मिन्थिगौ एनडिएफबिआ जेब्ला जुजिदोंमोन आरो दावहाया जेब्ला जायो गोबां रोखोमनि जाथायफोरा जायो जेरैहाय मोनसेल' आफादा दिनै फैयै समनि फाखनाव मोनब्रै जाफैनो गोनां जादों एनडिएफबि प्रग्रेसिभ डिआर नाब्ला जोंनि ग्रुप बेनिफ्राय धीरेन सारनि ग्रुप जाहैबाय बेनिफ्राय एनडिएफबिएस जायखौ संबिजिदा सलायदोंमोन मोनसे समाव थ' बेबायदिहै जोङो मोनब्रै बाहागोआव गावनो गोनां जादोंमोन बे नांनायनि समाव जाखायो बेखौ दुखु मोननानैबो लाब गैया बेनिफ्राय जोङो समनि बाबेननायाव जोङो मोनसे बेनारावनो थानांगौ होननानै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे जालायनायनि गेजेरजों खारन जोंनि जारिमिना गोबां गाज्रि रोखोमै बारलांदों बेखौ आं बुंफाफिननो हास्थायाखै दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जोनोम होदों गोबां माने दुखु खस्थ'नि गेजेरजों खारना जाहैबाय जोंनि समयसाफोरखौ समाधान खालामनो जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनो आरो लोगोसे बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय एनडिएफबिआ जि जारिमिनखौ लानानै जुजिदोंमोन बे जारिमिनखौ नायफाफिननांगौ दङ जोंनि मार्टियार्सफोरा जोंनि मुंख्लंफोरा जि जिउ बावबाय बिथांमोना मानि थाखाय जिउ बावदोंमोन
बिथांमोना बर' साफ्रोमबो सुबुंफोरा एडुकेटेड जाथों साफ्रोमबो बर' सुबुंफोरा गासैबो बिथिङाव जौगालांथों होननानै बिथांमोना जिउ बावदों जोंनि हा हुआ रैखाथि जाथों जोंनि राव हारिमुवा रैखाथि जाथों जोंनि राजखान्थियारि बिथिङाव जोङो सेफगार्डखौ मोनथों बिनि थाखाय बिथांमोना जिउ बावदोंमोन आरो बै मुंख्लंफोरा जिउ बावनाय जारिमिनखौ नायफाफिननांगौआ जोंहा बिबान दङ दिनै गोथाङै थानाय साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफ्रा बेखौ बुजि मोननानैनो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिखौ जों जोनोम होदों आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जोंनि गासै जेंनाफोरखौ जोङो सुस्रांनो नाजाबाय थादों नाब्ला सारखौबो मदद होगासिनो दङ दा समनि फाखनाव गोबां रोखोमनि दाख्लै बावै मोननैसो माबाफ्रा नुजादों बेखौबो आं आसा खालामदों जोङो सिंजों सिं रायलायगासिनो दङ जोंनि समयसाफोरा जेब्ला समाधान जायो जों गासैबो मोनसे प्लेटफर्माव आखुबार फैफाफिनगोन खारन एग्रिमेन्टनि उनाव एकर्डनि उनाव फैनानै डिआर नाब्ला सारा आं बिनि पार्सनेल सेक्रेटारिमोन बै समाव बिथाङा खुनु बिटिआर वेलकामनि मिटिङाव आगान होआखै आरो बे आगान होयैनि गुबै कारनाबो बे मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोङो आङो आफादखौ जोनोम होदों बिएसएफ महरै आरो एनडिएफबि हिसाबै जोङो मोनसेल'मोन एग्रिमेन्टखौ जोङो खालामबाय मोनसे आफाद हिसाबै बयबो बेयाव साइन होबाय गावस्रा गावस्रा थांनानैब्लाबो फैफाफिननायनि उनाव जोङो आङो बेखौ ज' खालामग्रोनाय आंनि दायित्व आरो बेखौ खालामनो हानायनि उनावसो आङो वेलकाम मिटिंफोराव आगान होगोन होननानै बिथाङा आंनो खोथा होना दोननायमोन बिनिखाय आं पार्सनेल सेक्रेटारि जाना थानायखाय आंनाव गोबांफोर फर्म फैदोंमोन कनसेन्ट बिदोंमोन जे नाब्ला सारखौ जोङो वेलकाम मिटिङाव नांगौ बेयो जोंनो सम होनांगौ होननानै गोबांथार फन दिनाव नङाबाबो 5-6थासो बेबायदि कलफोर आंनाव बै समाव फैदोंमोन आरो नाथाय नाब्ला सारा बे मोनसे थांखिजों गावनानै थानाय एनडिएफबिखौ ज' खालामनो नाजादोंमोन आरो बेबायदिनो बिनि कनसेप्टजोंनो सम बारलांनायनि उनाव जोंनि दैदेनगिरिफोरा सानफाफिननानै बुजि मोननानै आखुबार हमफाफिननानै बे थांखिखौ हमफाफिननानै इउनाइटेड फरामखौ दादों आरो बियो बयनिख्रुइबो माने गोरा गोख्रोंसिन महरै दिनैनि थारिखआव जायगा जिथु जोङो दायो खोनाबाय थादों ससियेल मिडियायाव जिथु रन्जन दैमारि सारनि जिथु जे सेसन कर्टनि जि हियारिं दंमोन दिनै बे मोनसे सेसन कर्टआ जे सारखौ जेबो दाय गैया होननानै फोसावबाय बे बाथ्राया बेसेबां सैथो आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय दिनै जे अनारेबल सेसन कर्टआ जि जाजमेन्ट फोसावदों बेयो सैथो आरो बे केसआ थांनाय 2013निफ्रायनो हियारिं सोलिगासिनो दङमोन जोंनि एडभकेट मानगोनां मानास सरनिया बिथांनि नाजानायावनो खारथाय होबोदोंमोन आरो दिनैनि तारिखआवहा अनारेबल सेसन कर्टआ मोनसे जाजमेन्टखौ फोसावबाय आरो बे जाजमेन्टआव जोङो गोबां खुसि बे रन्जन दैमारि सारखौ दाय गैया होननानै फोसावनायाव जोङो खुसि दा बेनि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन दायो जिहेतु सारा दायो फैनायनि उदां अख्राङाव फैनायनि लामायाव दं नामा रायजो राजाफ्रा बेखौनो लानानै एसे गोनो गोथो जादों जोंबो गोबां रिसिभ खालामख'नो हायि फन एटेम्प खालामगासिनो दङ सारनि दायो जेलाव थानाया जाबाय सिबिआइ केस आरो सिबिआइ केसआ प्रथमाव लवार कर्ट एबा फार्स्ट ट्रेक कर्टआ बेखौ लाइफ सेन्टेन्स फोसावदों बिनि उनाव जों आरो बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामदों हाइ कर्टआबो थांनाय 1.5 बोसोरनि सिगां आरोबाव लाइफ सेन्टेन्स जाजमेन्टखौ होदों बेनि उनाव जों जिरायना थायाखै आखुबार जोङो सुप्रिम कर्टआव बे केसखौ लांदों सुप्रिम कर्टआव दायो फाइट खालामगासिनो दङ दा सारनि जेलाव थानायनि केसआ जाहैबाय सिबिआइ केस आरो बे सिबिआइ केसआ दिनै सुप्रिम कर्टआवहा सोलिगासिनो दङ आरो जोङो गोबां खेब नाजाबोबाय सुप्रिम कर्टआव बेल केसखौ एडमिट खालामनो नाजानाय गेजेरजों केसखौ जोङो एडमिट खालामबोनो हादों थांनाय 1 बोसोरनि सिगांनिफ्राय बेनि उनाव बेल हियारिंनि थाखाय जों एपिल खालामबोदों मोननै डेट जोङो मोननानै पस्टपन जादों डेटफोरा बेनि उनाव फैयै फैयै थांनाय 8 मार्चनि सिगां मोनसे डेट फोसावबाय जे नभेम्बरनि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंखौ लानाय जागोन नाथाय गोनांथाव बाथ्रा अनारेबल सुप्रिम कर्टनि चिफ जाज धनन्जय इयसन बिथाङा थांनाय 11 तारिखआव सोलाय सोल' जाबाय एबा गोदान चिफ जाजखौ लाबोबाय सन्जीब खान्ना होननाय बिथांखौ सुप्रिम कर्टनि चिफ जाजाव थिसननानै लाबोबाय दा थांनाय सिगांनि जि चिफ जाज सुप्रिम कर्टनि बिथांनि बानायना गालांनाय रुटिनखौ दानि गोदान चिफ जाज सन्जीब खान्ना बिथाङा सोलाय सोल' खालामबाय बे सोलाय सोल' खालामनायाव जोंनि केसआ थांनाय 20 तारिखआव बेन्चआव गाखोआसै बेल हियारिं जानो गोनाङा बेन्चआव गाखोआसै दा गाखोआसैबा माब्ला गाखोगोन बिनि दिन तारिखखौ जों दिनैसिम मोननो हायाखै जों जुजिगासिनो दङ आसा खालामदों थाबैनो जोङो बेल हियारिंखौ सुप्रिम कर्टआव मोनगोन आरो बिनि फिथाइयाबो गोदै जागोनखौ जोङो फोथायनाय लाखिदों
आसा जिथु दिनैनि जिथु सेसन कर्टआ फोसावनाय जिथु रन्जन दैमारिनि जिथु सायाव जि फोसावनाय बे फोसावनायखौ लानानै दिनै खोब बर' माहारिनि गेजेरावनो मोनसे गोजोननाय फैदों बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? नंगौ बे गोजोनथाव आरो बे मोनसे बेबायदि केसा दङमोन गोबां जेरै दादानि दङमोन बेबो जोबलांबाय बेयाव दाय गैया होननानै फोसावबाय बेबायदिनो फैयै फैयै मोनथाम केस जोबलांबाय नै आरो दायो सेसन कर्टआबो दाय गैया होननानै फोसावबाय बेयाव खुसि आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बेखौनो आसा मिजिं लाखिदों जाय दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैनायखौ आसा आरो मिजिं लानानै दङ आरो बे रायजो राजानि आसा आरो मिजिङा थाबैनो जाफुंगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। सार नेक्स्ट स्टेपआ मा जागोन जिथु नोंथांमोननि बे एक्स एनडिएफबि वेलफेयार माबानिफ्राय रन्जन दैमारि सारनि सायाव? नेक्स्ट स्टेप बे सुप्रिम कर्टआनो जोंनि मोनसे स्टेप दायो सोलिगासिनो दङ बिनि जाजमेन्टआ फैनायनि सिगां आरो नेक्स्ट स्टेप बेबायदिहै जोङो सानथ'वाखै जानांगौ जोङो सुप्रिम कर्टनिफ्रायनो मोजां फिथाइखौ मोनगोन मोजां जाजखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो आखा आरो मिजिं लानानै दिनैसिम नेगासिनो दङ।